Hai guys, माबोरै दङ? आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। दिनै पुरा फुङावनो दुगैनानै फैनो गोनां जाखाबाय। माने शिव फुजा नालाय दिनै बिनि थाखाय खुसेर लायनायाव आंखौसो बाहागो होना होबाय। दा दुगैनानै फुंनि 7थासो जाबाय खोमा। फुङावनो दुगैनानै बागानाव थांनांसिगोन खुसेर लायनो। ओमफ्राय ओजा हैनांसिगोन। हारसिंनो थाबाय फैखाबाय। रावबो गैया रिजार्भआव। सेखा गंसे आरो दुरुं बाय लाबाय। थांनोसै बिराद गोजानाव। लाबबाय गाइस दाननानै। डेन्जार उजान जाखायो मानिनांगोन खिन्थु खुसेर नालाय हागौ दालाय थिखांनो मन्दिरावसो लांनो थाखाय गारियाव थिखांना लाखाबाय ओमफ्राय लांनोसै लासै लासै खुसेरा मोनफैखाबाय नै बा मानसियानो गैथारा इमान उखा खालामना फैबाय आङो ना पवित्र बापारे फुजायाव फैबाय गाइस नै एकदम एसे सेरेब लोंजोब्बाय गासिबो फेजोब्बाय नै मा लोंनानै मा मिगलै नैथिं बानायदोसो खिथिगासिनो दं गैया गैला इसोरो सेस दानाव लानांसिगोन आं दा फुजाखौ खिथिगौ नोंसोरनो ओइथि दोङो दस नै इखौ लोंदो फेबालाय मा जागोन थेलाजों लानो हागोन आक' नोंखो सिगांनो लोंखानाय सिगांनो लोंखानाय जों बाय बारा होदो नामा माबाखौ फेग्राखौ ओरैनो साला ओरैनो जों होआखै दे बापारे गारनानै ना लों लाजिना साहाखौ मानो लोंबाय थादों नोङो मा होनबालाय फेदोबा फेदो होनना बुंखा आंथ' साहासो नुदों आंसो साहासो नुदों आं साहा नुदों नै जादों नामा मेथाइ खावदों नामा नोंसोर नै गाइस जोंनि शिव फुजानि गेटआ जिहेतु देग्लाय फुजाखौ फिसा खालामदों नालाय बिलुनाबो फिसा संनाय थांदो बेखौ जोङो बेयो फिउस थाङाखै बेयो फिसा संखादो सागोदैनो फुजाया फिसा नालाय बिदिब्ला भितराव थांना नायनोसै प्रसाद मोनजाबाय फैनानै गामियाव नैबे गामियाव मोननै फुजा जायो नैबे न'खरनि ओजा रायजोनिफ्राय फैबाय जों खनसे दा फैफिन खिसारि जानो नेगासिनो प्रसाद जाग्रोदो बिनि उनाव इयाव खिसारि जागोन लोगोन जानो होआखै नै डिस्टार्ब होफैलादो फाल्टु बुस्थु नोंसान बोरा मोजां लाखि मोजां जानो होआखै जादो हारसिं बिन्दास नै नै बेदरबो होदो इथिं बेफोर न'खौ नामा रान आपेल जानो फैदो आपेल आरो सोरबाफोर गोदानै चेनेलाव फैदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना गोलां आरो लाइकबो होना गोलां गाइस खिसार जानो फैबाय गासिबो नाय खैजन मानसि नाय गाइस एकदमबारे जाजोबखागोन गाइस दिनै फोजोबजोबखागोन गारि जादो न मोनजामारसिगोनलै दिगान्थ' माने थिंबो आरो दुनियानि आरो बदमासा मास गैया इयाव खिसारि जादो जोङो मेरा भाई ये बहुत खिसारिसो होग्रोबाय दैखौनो आखाइखौ मसुगोन दा सुपारि दा दिदो सुपारि दालि होदोना होखै इयाव लाबो दालि होदोना होखै मा खामखुदा होदो दालियालाय बोरो बे दालि नामा नांला मोनसे नखलि मोनसे असलि हा Partner gak kolang badikan? Masakan dah? Partner gak kolang badikan? Hah? Masakan? Halia bapak. Nunggal ya? Ini emang. Wah, sebab uci pada kintu sabai itu sargun. Juga sargun nih. Wes anak apa guys mon? Duplik jerak. Fuga kenta sungguh kade. Kelabura laru sana payde. Oh nih. Aduh. Laru sudah tuh, nenglai. Laru. Wah. माबा इन्टारेस्ट लानानै दा जानिसै नै मम' बानायनानै नैया बानायगारैया बायखांना लाना फैदो धाबानिफ्राय मा सरम दोङो नङा मा धाबा थांमोनलै फंबाया हा
दा थिगसे जानोसै आरो हरबाबो जोङो सानसेयाथ' इन्जय खालामखाबाय सोबबाय लोंबाय दा आरो खर'फोरा गिदिंजोब्बाय सोरबा दैखौनो अर नुलायलांदो एकदम एसे इन्जय खालामनोसै होलायबाय नै मालियो खारै नामा अ बेसनस' मोनजा मारसिगोनलै बुनसुक दिनै नोंना गाना मोजां जादों नैबे मा आरो मैदा ए सिनबो मोना मानसिफोरा ओइ जाना थांनांगोन आङो नै 9टा 10टा जाबोन नाव थांनो ओंखारदोंमोन एटा नङाबा थांखाला नैखौ जायाबा थांखाया जागोन नायनोसै खामानि ओइ गुद्रा गोलैबाय मायबा मा जागोन दालाय होनाङामोन ना मोनजा मारसिगोन दिनै ओइ इनिखायनो आं धाबाफोराव जानो बायो नैया इयो नैसा गोदै मायबा मायबि गानो सेकफोरा हाबना थायो ओइनि नैया ओइनो इदिनो जागोन दा जोंखो सेंग्राफोरा इखौनो जानो नेबाय थादो आरो बा मोजां ओइ पकरिया मोजां मालपुवाबो नङा पकरिबो नङा मा बानायबाय थादो इसोरो सिरियाखौनो खोबना गाबाय नङाबा इयाव खनसेयावनो जाखाबाय फालतु गोजा उनाव थावा नांफैदो नैया नुनागै बेरलाबलांगोन बे सायावनो गिनानै मोनोना जानाय गैया दय बयबो मोनसे जाबाय थाबालाय सोर मोनजागोन लास्टाव हा रावबो दा सामखानाङा आं बयबो जुदि 100टा थांना होबा गैलानो जाखाबाय दख माथो जि बोरा साफा नुदों नै थांसै जोब्बायनो हा दखान दयल'सो बुजामोन नों खाथियावनो जना जाबाय थादो नि जोबा मा जागोन दिनै आरो खैजोन लाख मानसि दोङो आरो इसिम बानायगारनाया मोनजागोन ना खालामना लाब गैला नायसन सेरजोंनो जाजोब्बाय